मोखांबो सुवाखै आं सनाफोर ओरैनो जिरायथावथाव दसे आं फुङावथ' ओरैनो जिरायनाया डाइरेक्ट खामानिसो मावो दिनै साना सानजौबोगौ नालाय ओमफ्राय मैथा बिजौआ रानजोबसै ओंखायनो सायग्रोबाय आङो खानानै दोनग्रोजोबसै आदानिद्राय गारबाबो लस जायो बे खाजोबना दोनसै आं दिनै नेटबोथ' गैया मानि फरिखामोनथाय फरिखाफोरनि नामफोरखौबो बुंनो रोंलायलांलां माबा 27 ना दिनै साख्रिनि 3rd ग्रेड 4th ग्रेड बेफोरबायदिनि फरिखा मानि मिन्थिया आरो फरिखाखौ लाल साय आं मोखांखौनो सुवाखैमोन थेंक इउ मा थेंक इउ गुदुंथार गार आखाइ गार फिसाजो लाल साहा होफैबाय नै फुदुंनानै वेदारा मोजां नंगौना वेदार बुरजासो जि बुरजा होफैबाय साहाखौहाय लोंनानै मोखां सुवाखै थेवबो लोगोसे फिसाजो लाल साहा फुदुंना फैबाय साहा फुदुंनो थिनदोंमोन आं जादों फेन्टनोसो ओंखारफिनगुलायबाय आं मोनायाव मोजां उन्दुनाय जायाना मोजां ना मोजां नीमक थोड़ा डाला है ना हाँ बहुत अच्छा लगा मोजां फुदुंदों तेजपात होदोंना होआखैमोन ओंखायनोथ' मोदोमदों तेजपात थोड़ा इलायची भी डाला क्या मम्मी एमा भारी स्रांलै साहापाति एकदम बुरजा होना होदों साहापातखौ लाल साहायावबो साहापाति बुरजा होयोबा गोथाव मोनलोङो गोथाव माने एसे गोखा बारा जायो सायखांथारसै र' सनाफोर बै बाजैनाव एसे हैनोसै बुरजा जाखाबाय मैथायाबो बुरजा फुदों नालाय आरो मेरला आदारनि जाबावसिगोनसो खाबा खाजाबावो मेरला बिलाइया मोजां दं आं गोरलैखौल' खानोसै फिथाइखौल' खानोसै बैस्रानि बाजै माने बाजै आरो जोंनि हजों जोंहा न' खाथिनिमोन आइमोन बिबाजै असे बायदियानो मैया लेंहरबाय थादोंमोन फैनिथु होननानै लेंहरबाय थादोंमोन ओमफ्राय आंहा मैया बिराद खामानि मावनानै सिनस्रि सानानै माने दोरोदनो गोसो जायाखै आरो ओमफ्राय थांसै आं दा थांसै दसे नै मैथाखौबो एसे लांसै आंबो एसे जानोसै मैथाफ्रा आरो एसे दाम जाबावबायसो फिथाइ थाइबाथाय मैथाया सेरावसो गाखोयो मेगना बुथे नुथारदोंना उन्दुनाया बुथे जै उन्दुदोंबो सिरि मोननो रोंखायाखै आङो बिराद थांबाय मानसिफ्रा फरिखा होग्राफ्रा आरो गारिजों गारि आबार सायखांथारसै जि गोजौ जायोबा बेबो नै मानसिनिफ्रायसो जौसिन जादोंबा लाइ लाफा बेगरखौ बायाखै आं फोनांसिगौ मालाय फोनानै फानजोबबावबायसो आंना लेट जासिगोन न'आव मुला लाया एसे थाब मोनजायो
खेबसे मुला फोनानै जाखांबाय आङो सिरिसे ओमफ्राय जै जाखांदोंबो मुला जोबखांदोंबो अखा ओरैबादि हाबाय आरो गैखाला एसेल' फोखादोंमोन आं जानो आन्था 10 थाखानि बेगर लाबोनानै मामि बे आगैया मा दाबो मोखांबो सुफैदियाहाय मा खालामदों आइ दंबावोसो नै मेरलाथार मैथा बांगालनाथ' दुरुं जाबावोसो बिगुरा आङो खेबसे माबानानै दोनदोंमोन जिरनानै दोनदोंमोन आं माबा माबि खाजायो मैथा बांगालनि बिगुरा फाथो बादि नालाय हो आं जेबो सङाखै सना आं मोखांखौ सुवाखैनोबा आं फिसालाय मा सिखारग्रो मोना उखैदों नामा आइ सुनानै लाल साहासो दिदि जानो नागिरदों हनै अनसुआ मा जाखो नंबाय बेनिखौ आज नेट बंद है बेटा आज नेट बंद है क्यों आज एग्जाम है किसका नौकरी करने वाला का मुझे मबाइल तो लांनो मोना मबाइला लांनो मोनोब्रा जमा होनांगौ माबायाव अफिसाव जमा होनांगौ दहाय फुङावसो दंमोन ओमफ्राय बैथिं थां अनसु आंनि साहायाव दा नोंनि खोमोन गुफुंबा मा जानांगौ बेरे सिखिरिया जोब्बायलै जोब्बाय खाबालाय दंबावोमोन खाबाय थाला दोलो ना गोरलैजोंसो जानो मोनागौ होमबा मैथाया बुरजाबाबो माबा जायो एसे गारबायलां लाल साहाखौ बांद्राय बुरजाबो लोंनो हाया एसे मोनलोंबानो थोयो आंनो साहाफ्रा बांद्राय खाबसेथार लोंनो हाया आं खिन्थु गाइखेर साहाखौ मालाबा ओंखाम उखैथारबा कापफा गाहाम लोंनो हायो आरो आं ब्लेंकेटआ खनना दोनहरदो आइ सना सोरनिबा फन फैदों नामा बै मबाइलाव नायनाय मा फनानो माबासो जाबाय आंना मबाइलखौ गंसेखौ आं न'आव दोनो नालाय बे फिसाजो उन्दै थानाय एखमबा माखौबा साइलेन्टआव दोनफ्लांसै ओमफ्राय फन गाबनायखौनो मिथिला नैबे आं लानायाव हरोबालाय मिथियो आरो लोंखांबाय सनाफोर जायब्रुं जायथुंथारनै मोखां सुवा गन्थं सुवा बुथेथे बुस्राव उन्दुनायफ्रा टाइमाव जाला नालाय उन्दुबाथाय उन्दुबाय सिरि मोनख'नोनो हाला बिदिनो बुथे जालायलायनाय उन्दुनोसै मोसेबनानै सिखारनो रोंलाना फुंफ्राव सिखारनो बाग्रा जालांबाय आरो खिन्थु स्कुलफोर थाबा मा जायो अट'मेटिकलि हारसिंनो सिरि मोनखायो फिसाफोरनि स्कुल थाबा आरो मारै बिदि जायोथाय थांबाय सनाफोर एसे एकदम
सान्दुंआ गोसाथार नालाय जि जोम एसे सुस्रांबाय आं जि जोम सुस्रांखांजोब्बाय ओरैबो नै जिया जेरैखि नाया जिजोब आरो ओमफ्राय हा एसे जावफ्लेबाय आं दुन्दिया फोनो दुन्दिया दाख्लैनो सोमनानै दंमोन जावफ्लेखांनानै जि सुखांनानै दुगैबाय आं दुन्दिया सानथाम सानब्रैसो जाबाय आरो माबागोना माबाया रज'गोना रज'लाथाय बेसो आरो खोथाया दाख्लैनो सोमना दोन्दोंमोन आं मा संखो आइ मा संखो रुटि मा होनो रुटि सावदों लोगोफोर आंखौ खामानि मावनाय नुनानै आरो बेरा गोलैलांनायखौबो थुखथाहैदों नालाय आङो औवाजों ओमफ्राय खामानि मावनाय नुनानै गावनो रुटि बानायगासिनो दं बिराद साइस बानायो गथ'आ नायलाय सनाफोर मटर में रोटी बहुत अच्छे से फुला फुला बनाया है आती है मेरी बेटी को भी आती है आलू आलू भाजाबो एवबायनो नै बानायबाय नैबे आलु भाजा आरो नैखौ फुनो मोनाखैहाय नै आलु भाजाबो एवखांबाय नै आं फिसाया रोटी हाँ 2 हो गया है 2 6 होना चाहिए ना 6 ठीक है मैं थोड़ा ड्रेस चेंज कर लेती हूँ ठीक है ओके क्रीम पाउडार फुनना लागोनसै सनाफोर क्रीम पाउडार माने पाउडारफोरखौथ' आं जेरावबो थाङाबा फुना दरखार गैया ओरैनो एसे क्रीम फुनना लानोसैलाय कारेन्ट गैया नामा माथो मामि कारेन्ट गैया कारेन्ट गैया नै आं जि सुखांनायजों थांनायजों बिराद लाक्की नङाबाथ' बेसेबा बुरजा जि सुनाय जियानो ओंखारलाबाय थायो सनाफोर जोंना जेव बाहेरायाव ओंखारो नालाय फिसा हिन्जाव मानसिनाव बांसिन गाननाय जोमनाय ओंखारो जि जोम डाबल नालाय जिफ्रानो माइया ओंखारहांबाय नै सनाफोर ओंखारहांबाय केमेरायाव माबा नुयोहाय जाथि जाला नुयो खिन्थु मोगथाङाव सोमखोर मोजां स्र' ओंखारजोब्बाय नै गासिबो बै खर'थिं खोथिया थिलिखाय बांद्राय बै दब्लायसेयाव बांद्राय मोजां जाखाया आरो नै ओंखारबाय दैया नै जोंना जाबोर जा मोजांखा दैयानो बिराद माबा थायो माइ मोननाय टाइमाव माबानांगौसो थांफिनसै दसे स्कुल बन्द मोननायखाय दाख्लैसो खाथि गासा सावफैबा ओंखाराखैमोन आरो नै दा ओंखारबाय ओमफ्राय दाबो बिबारानो खारजोबाखै नैबे 10 दिनसो सिमाव स्र' ओंखारजोबसिगोन ओंखारगासिनो दं मानसिफ्रा ना सारफैदों खोमाहाय आलिया एकदम माबाजोबनाय आलि जावख'नानै ना सानायसिन दंजोबो जाम्फै हाग्रा जाजोब्बाय नै बेखौ सेस आराम साफाजोबमोन गायजेननायाव बेखौ माइ हानायनि सिगां एसे माबानांगोन जाम्फैखौ दैया स्र' थाङो आरो होमबासो माइ हानायाव दै रानबासो बै हाग्राफ्रा बारा बिथारो माबाबाथाय आरो आं बेजों थांसै नामाथाय दैयाव नैलाय नै ना सानाय माबाखौ दामखौ बारा बियो आरो रोगानायाव सेमोनथ' जों बोराय बुरि सानैजों रोगाजोबदों बोराय बुरि सानैजों बे दै गोनां नालाय रोगानायावबो एसे बुरजा बियो ओंखायनो दैयाव दोननाय नालाय लोगो थिखोफायाबाबो जाया बोराय बुरि थिखोजोब्बाय लोमजागुलायथारदों आंहाथ' बारा खस्थ'बो लानो हायाना
थेवबो लायो आङो खस्थ'खौबो थारुन एसे गायनाय दं बेखौबो नायसै बिफांखौ नुवासै आं थैबाय बिफाङा एसे गेसें नुहुरबाय आं एसे नायलांसै हाग्रा गुदुखाय आङो नायलांनाय जायामोन फैबाबो ओरै आलि आलि थांना नायलांसां नै बेनोमोन थारुना नै बिफां गैला आवगायाव जि ग्रौ ग्रौमोन बेदर जाहांबाय खोमा आरो थारुना जि गोजौ गोजौमोन खाथियाव थांना नायसां बेदर थांदोंना थाङाखै खाथियाव थांना नायसै आं हाग्रा जोब नैबिसोरनो आथिङाव बौवो नैबिसोर बौबाथाय आलौबाय आरो बिसोरनो बौवो दे आइदै एलाय आइदै आदैयाव बोस्रोदजोबखायो बे माबाया नैबे हाग्राया आरो आयौ मा बुस्थु बाल हाग्रा गुदुबाथाय आंहा गियो एसे अबेजों मानखोनो राहायानो गैया बेदर थांबायथ' ना थाङाखै माथो आयौ एरख'बायबो ओइ मिनु माबाया जायो नामाब्रा थारुनखौलाय मांखिया जायो नामा थारुनखौ माथो हनै एरख'ला जोबनायसो बैथिं हाबहैसैहां बिथिं मानखोनोनो बिराद दिगदार एरख'नाय बायदिसो नुबाय आङो ना सादोंलै नै बेलाय नै नैबावबो ब्ला ब्ला जावख'जोबनाय नै बेलाय जावख'ला जोबनाय आयौ जावख'नाय बालाबाथि मोनो बाहाय खेबसे जों बोराय बुरि माइ हानायाव मा खालामदों सेस खदालजों थिखोबानो बालाबाथि मोनो आरो नुवाखै जेरैबो हाग्रा आंखौ बोरै थारुनखौ नायना फैहोखो ओमफ्राय लामायानो गैया नैलाय हाग्रा गुदुजोब बोरै गाखोनांगौ दे आं है थांबाय थालालां बै माबा थायो लान्जाय गोलावा बे थायो हाग्रायाव ओरैबो आराम ओंखारजोब्बाय बै खर'नाल' माबायाखै खोथिया थिलिना बारा जाबाङासै बालाबो अरथेग्रासोखा नालाय बैना बांद्राय जाबांखाया बै खर'थाराव आरो हाग्रा दंमोन हाग्रा थैजोब्बाय जि हाग्रा दंमोन आवगायाव देग्लाय पेकेटखौ आयौ लेवार नै लेवारा आयौ नायलाय आयौ नायलाय आयौ सिथोबा आयौ अबासो मानखोहैबायहाय आयौ गादोंना गाया आयौ गाबगाखै थैथारसैहाय आयौ थांफिनसै सनाफोर आं बेखौ लाफाबाय थायो माबा मबाइल सोनानै लायोना ओमफ्राय गारि साबि सोनानै लायो ओंखायनो नैबाव दिनै मोनायाव आसुगुर हायज्रिदखो ना माखो गोलाव खुरदोंमोन आङो आलौबाय थाबाय दा गोलोमदैजों गोलाव हायज्रिददों आं बैयाव दसे जिरायनोसै दे नेटबो नाङा दिनै मा खालामना थानोना बिदि मबाइल नायदावबाय थाग्रा सानसे नेट गैयाबा सुखुलाया आरो नायदावबाय थाग्राखाय बबाव जिरायनो जिरायग्रा जायगाबो गैया दे बेहाय हनै दङहाय लबार हाग्राफोर नैबावनो ओंखाम आरि जायोना बिसोरो बावनो उन्दुयो बावनो हर थायो नैबे अन्थाइयावनो जिरायना थानोसां दसे सान्दुंसो नैबेबो आं सायाव लांना जिरायनोसै हाग्रा सेरावबो जिरायजायाहाय बायो माबाया लेवार बायो दे अंखायाबो बिराद डिस्टार्ब ना मासदिनि दोनसै आं गोजौनिखौ नुहुरजोब्बायना जुनारफोर बेखौथ' खेबबाय थाखानाय जाखायो
मा होनबावनांगौथाय इस लाजिबाय हनै नानिया दा होखा होनगासिनो दं होनसै नामा एफा मोजां महर लानानैबो जुदि लाजिबावोबालाय मा जाबावनांगौ जाखो हो नानिहाय होखारजानानै एकदम गोदाव सोराव हाग्रायाव थाफैनायसो फिसाइजों होखारजानानै थाफैनायफोरबायदिसो नुखादों एसे होनलायबावो सासे